थांनाय सनिबाराव चिरां जिल्लानि बेन्दोंआव थानाय लावख्रिगुरि गामिनि रायजो राजाफोरखौ इभिक्सन खालामनायखौ खौरां लाफैदों लाइमोन बिपिएफनि नेहाथारि कास्टम बसुमतारिया। दैबानानिफ्राय रैखा मोननो थाखाय देवस्रि ओनसोलनि हाग्रायाव न' लुना थाहैनायखौ बिटिआरनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा इएम रनजित बसुमतारिनि हाग्रा बिफाननि मावफारियाफोरा हरखाबै फैनानै न'फोरखौ सावनानै बोफाय-बोसि खालामदों होननानै फोरमायदों। फेरेंगा बिथां फरेस्ट डिपार्टमेन्टनि इएम बिथाङा लावख्रिगुरि गामिनि रायजो राजा बिथांमोनखौ हरखाबै फैनानै बिनि न'खौ सावफैदों, बिसोरनि न'खौ सिमफाय फैदों आरो माखासे बिथांमोननि रायजो जानायनि माखासे बेसाद जिनिसफोरखौ दानला दुनख्लु खालामनानै बिथांमोनखौ होखारफैदों हरखाबै थांनाय सुनिबारखालि बिटिसिनि फरेस्ट डिपार्टमेन्ट फेरेंगानि बाहिनिया। माखासे रायजो जानायनि मुवा बेसादफोरखौ बुख्रुब बुसि खालामनानै होस्रांफैदों होननानै गोख्रों बिजाथाइ फोरमायदों कास्टम बसुमतारिया। लावख्रिगुरि गामिनि बे 22 न'खरा गावनि हायावनो न' सिमफाय जादों। सोरजों सिमफाय जादों? इउपिपिएल सरकारजों न' सिमफाय जादों। लावख्रिगुरि गामिनि रायजो राजा बिथांमोनहा दिनै फरायसाफोरा उन्दै गथ'फ्रा उन्दुनो थाखाय न' गैला। सोरनि सरकारा आमोलाव जादों? इउपिपिएल सरकारनि आमोलाव जादों। बिथांमोना उन्दै गथ'फ्रा जानो थाखाय हराव सानसे खामानि मावनानै बिमा बिफाया हराव फुयोब्ला गथ' गथाया उदै खालि बिथांमोना उन्दुनानै थानो गोनां जादों। सोरनि सरकाराव जादों? प्रमद बर'नि सरकाराव जादों। ओंखायनो बे दुखु दाहाखौ जारिमिना आरो लावख्रिगुरिनि गामिनि रायजो राजाया माब्लाबाबो बे सुनिबाराव थांनाय सुनिबाराव घटना जानायखौ माब्लाबाबो बेखौ बावनाय नङा। उइदाउट नटिस, उइदाउट इनफरमेसन फैनानै फेरेंगानि बाहिनिया सिदा थिंफोरखौ दानसि फैजोबदों। बिथांमोननि न' बेसादाव गोबां रायजो जानायनि बेसाद दंमोन, दानसि जोबलांदों, सावलांजोबलांदों। दा बिराद बिथांमोना लस जाबाय। दा बे दुखु दाहाखौ बे लावख्रिगुरि गामिनि रायजो राजाया माब्लाबाबो बावनाय नङा। जेरै फेरेंगाया लावख्रिगुरिनि गामिनि रायजो राजा आइ आफा गथ' गथायखौ मेगनाव मोदै फुगार होगासिनो दङ, बेखौ फैबाय थानाय समाव लावख्रिगुरि गामिनि रायजो राजा आइ आफा बिथांमोनहाबो बेखौ फिन खिथिर लाफिनगोन। खिथिर लाफिनगोन नङा होमबा? खिथिर लाफिननांगोन नङा होमबा? दिनै बे बिमानि मेगननि मोदैखौ नाय। निजोरा दैमाया लावख्रिगुरि गामिनि रायजो राजाफोरखौ भुटान हाजोनिफ्राय फैनाय दैमाया बालाजों अन्थाइजों बारि बागान खुरखानानै न'फोरखौ फबजोब्बाय। बेनिखायनो दा बिसोर दैमानि फारसे बारबोनानै आबाद मावग्रा थिलियाव न' लुनानै थाफैदोंमोन। न' बिथा गैयिनि जाहोनाव गोदोनिफ्रायनो आबाद मावग्रा थिलियाव रायजो जाबोबाय दंमोन। गासै 22 न'खरफोरा आबादथिलियाव न' लुनानै थाफैदोंमोन। दा बेखौ मेगन सानानै हाग्रा बिफाननि इएम रनजित बसुमतारिनि हाग्रा बिफाननि मावफारियाफोरा बुफाय बुसि खालामफैदों। दिनै बर' बिमा बिफाया, बर' रायजो राजाया गावनि गामि गावनि हायावनो इउपिपिएल सरकारजों न' बुफाय जादों। कास्टम बसुमतारि बिथांमोननि दादागिरिया मालाबा सोलिनाय नङा। बिसोरो बे हायाव जुदि आबाद मावाब्ला गथ' गथाया माजों जागोन? माजों बिसोर गथ' गथाय फोरोंगोन? दिनै आबादखौबो नस्थ' खालामलांबाय। मैदेराबो आबादखौ सम सम फैनानै नस्थ' खालामफैयो आरो फेरेंगामोनाबो नस्थ' खालामफैयो, मिथिबायना? दा ओंखायनो बोरै रायजो जागोन बियो? दा ओंखायनो बिथांमोना दिनै गथ' गथाया जोबोद अलखदाव गोलैदों। आबाद मावदोंमोन बिसोरो, फेरेंगाया नस्थ' खालामफैबाय। हरैहाय निजोरा दैमायाबो बे न'खौ बुखारलांजोब्बाय। दिनै बे गथ' गथायनि भबिष्यतआ बोरै जागोन? सुनिबारनिफ्राय दिनै देवबार समबार सानथाम जाबायनो गथ'फ्रा सोरबा सोरबा ओंखाम मोनजायाखै, दै मोनलोङाखै, ओरैनो दङ सानथाम गथ'फ्रा। बिमा बिफाफ्रा सोरबा सानथाम जाबाय जाहैदों न' सिमफाय जानानै ओंखाम दालि माइरं जा दंमोन बेखौ दानसिलांजोबनानै सानथाम जाबाय गथ' गथाय आइ आफा बिथांमोना ओंखाम जायामालासिनो। दा बेबादि अयनाय जादों, लावख्रिगुरिनि रायजो राजाजों अयनाय जादों। प्रमद बर' बे जारिमिना मालाबाबो निमाहा होनाय नङा। प्रमद बर' आरो फेरेंगानि दैदेननायाव बर' रायजो राजाया गावनि हायावनो न' सिमफाय जादों। बर' रायजो राजाया गावनि हायावनो थानो थाखाय होखार जादों। बर' फिसा हौवा फिसा हिन्जावा गावनि हायावनो न' गैयै जादों। बे जारिमिनाव थागोन। 100 बोसोर 200 बोसोरनि उनावबो प्रमद बर' आरो
फेरेंगाखौ बेखौ लावख्रिगुरिनि गामिनि रायजो राजा आइ आफा बिथांमोनहा बेखौ गोसोआव लाखिबाय थागोन। ओंखायनो जों बिपिएफ दोलोनिफ्राय मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा जोंखौ फैनानै लावख्रिगुरि गामिनि रायजो राजा आइ आफा बिथांमोननि दुखु दाहायाव खबर लानो जों थिनहरदों। गावनि हायावनो न' गैयि खालामजादों आलाय सिलायनो। बर' बिमानि मेगनाव मोदै बोहैगासिनो दं। बिथांमोना गोबाव समनिफ्रायनो रायजो जाबोनानै गथ' गथाय उन्दुनो थाखाय न' गैला। 22 नखरफोरा दै बारनानै न' लुनाया बिपिएफनिसो नखरफोर, बे बाथ्राखौ बुंदोंमोन हाग्रा बिफाननि इएम रनजित बसुमतारिया। फेरेंगाया बेसेबां अधिकार दं, लावख्रिगुरि गामिनि रायजो राजाफोरा एसेबांनो अधिकार दं। फेरेंगाया जोनोम जायैनि सिगांनो बिथांमोना बे हायाव आबाद मावबोगासिनो दं होननानै फोरमायदों। निजोरा दैमाया बिथांमोननि न'खौ खुरखाबाय, बिनि थाखायसो बिथांमोना गावसिनि आबाद मावग्रा थिलि बिथांमोना बेखौ आबाद मावबोदों 1990 सननिफ्रायनो बेयाव बिथांमोना बाव थाफैदों। बिथांमोना गावनि हायावसो गाव थाफैदों। फेरेंगानि हायावथ' न' लुहैयाखैना, प्रमद बर'नि हायाव न' लुहैयाखैना, नङा होमबा? रङियायाव थांनानै प्रमद बर'नि न'आव, प्रमद बर'नि बिथायाव न' लुहैबा होखारनो हागोन, नङा होमबा? फेरेंगानि न'आव हायाव थांनानै न' लुहैबा होखारनो हागोन। बिथांमोना गावसिनि हायावसो दङ, गावसिनि हायाव आबाद थिलियाव। औ, ओंखायनो बेखौ फैबाय दा जेरै लावख्रिगुरि गामिनि रायजो राजा आइ आफा बिथांमोननि मेगननि मोदै, बेनि खिथेरखौ फैबाय थानाय समाव रायजो राजाया प्रमद बर' आरो फेरेंगानि खिथेरखौ होखारफिननो थाखाय राजि, नङा होमबा? राजि, बिसोरो राजि। ओंखायनो जों मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा आरो जों बिपिएफ दोलोआ लावख्रिगुरि गामिनि रायजो राजा आइ आफा बिथांमोननि दुखुआव अराय सम गसंफागोन आरो बिथांमोननि जानानै जोङो जा खालामनो नांगौ खालामनो थाखाय जोङो रेडि। सेरफांगुरियाव बाजाज बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गाहाम खौरां। क'क्राझार जिल्ला सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजाज शोरुमा फैगौ 25 सेप्तेम्बरनिफ्राय 29 सेप्तेम्बरसिम मेगा लर्न काम एक्सचेन्ज मेला खुंफुंगोन। बायगिरि नोंथांमोनखौ मिथिहोहरनाय जायोदि डाउन पेमेन्टआ आरसि इन्सुरेन्स लाफानानै 10,999 रांनिफ्रायनो जागायगोन आरो 500 रां होग्रोनानै गोसोबायदि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन। नोंथांमोनहा सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजाज शोरुमजों लोगोसे कुसुगाव फेस्टिभ आउटलेट आरो सराइबिल फेस्टिभ आउटलेट ब्रान्च शोरुमावबो खुंफुंजानाय मेगा लर्न काम एक्सचेन्ज मेलायाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो फुंखा एन्टारप्राइज बाजाज शोरुमा लोगोसे मोजां अफारबो लाबोदों। बेफोरनो जाबाय 5 लिटार पेट्रल फ्रि, गंनै हेलमेट फ्रि, केस होनानै बायगिरिफोरनो 2,000 रां केसबेक हरफिननाय जागोन। आरो मेगा लर्न काम एक्सचेन्ज मेलायाव बाइक बायगिरिफोरनो 1 बोसोरनि थाखाय 12 खेब फ्रि वाशिं होनाय जागोन। आबुङै मिथिबावनो थाखाय 6003817191 नङाब्ला 9101547892 आरो 9101598021 जामबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।